कोर्स लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कोर्स आरो स्टेनोग्राफी फोरोंथायनि थाखाय बेसेन होनाङालासे सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे मोजां खाबुखौ लानानै फैदों क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ। क'क्राझार शहरनि जेडी रड खोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ एभिएशन आरो हस्पिटेलिटी सोलोंथायनि अनगायैबो बे खेबाव सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों कम्पिउटार आरो स्टेनोग्राफी विथ टाइपिंग कोर्सनि मोनसे मोजां खाबु। कम्पिउटार आरो स्टेनोग्राफी कोर्स सोलोंनो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव सा 30 सोलोंसाफोरनि थाखाय बेसेन होनाङालासे मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो आरो फैगौ 31 मार्चसिम सोलिबाय थागोन। रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो गासै मोजां खाबु थानाय बे फसंथानाव 1 बोसोरनि थाखाय PGDCA कोर्स, 6 दाननि थाखाय DCA कोर्स आरो 3 दाननि थाखाय CCA कोर्सनि सोलोंथाय लानो हागोन। जायनि गेजेराव कम्पिउटार सफ्टवेयर, ग्राफिक डिजाइनिं, वेब डिजाइनिं बायदि बायदि आयदानि सोलोंथाय लानायजों लोगोसे स्टेनोग्राफी सोलोंनो गोसो जानाय सोलोंसाफोरा बे फसंथानाव स्टेनोग्राफी विथ टाइपिंनि सोलोंथाय लानो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? जायफोर सोलोंसाफोरा कम्पिउटार कोर्स आरो स्टेनोग्राफी सोलोंनो गोसो नोंथांमोनहा बेसेन होनाङालासे थाबैनो क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव मुं थिसनफैदो। मुं थिसननो थाखाय थोंजोङै क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव फैनो हागोन आरो बांसिनै मिन्थिनो थाखाय 9394796813 नङाब्ला 8099554765 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनानै खौरां लाहरनो हागोन।